Bodo खांजोब्बाय बिदिजों 5 केजिसो जागोनदां बेदर लोगोफोर अमा एकदम हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि इउटिउब चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंना भिडिअआ दिनै मा जागोन आं खिथाथ'ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै दे लोगोफोर थ' लेट्स गो बोरमा फुबाय mutton boरमा pasti जागोन 5 केजि आखाइनि बिदिनो नै बोdo खांजोब्बाय बिदिजों 5 केजिसो जागोनदां 5 केजि आरामसे मबाइलाव एसे नुदों दे खिन्थु बुरजा आरोखि ना मबाइलाव खम नुयो फारि-फारिफ्राव एवबाबो बेदर बुरजाखौ एसे नुयो बिखौ फोरोदाखै फोरोदसिगोन दा दखानाव बोरमा फान्थानि दाउदै बेदर लोगोफोर अमा एकदम अमा खि अमा सोर जानो फैबानो जाबाय आरो ना गाबोनसो मोनजागोन दिनै मोनजाया एसे फोरानस्रोनोसै स्राय गाबोन बोरमा बेदरखौ एवबाय लोगोफोर बोरमा बेदरखौ जानोसै बेजोंनो दिनै लोंनोसै जानोसै इन्जय लानोसै आरो ना थ' नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर The next day अमा बेदर बे मा सबाय ना आब' बैयाव मा एवगोन मस्ला रेडि बयलारफ्रा बै सिङाव एवलाजोबफैबाय न' सिङाव अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय माने जोंहानि आदैनि न'आव जानाय लोंनाय एसे प्रग्राम दंमोन बिनिनो भिडिअमोन आरोखि अब्ला गोदान भिडिअजों उनाव लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय बाय बाय